हेल' एभ्रिवान गासिबो खुलुमबाय नोंथांमोनखौ बे आंनि गोदान भिडिअ गासिबो बरनाय थाबाय आरोना स' दायो नै आङो थांगासिनो दङ बर' साहित्य सभायावहाय डिमाकुसि दिनैहाय सानडे आरोना ओमफ्राय बे ब्लगा मानडे टिउसडेफोरावसो फैगोन आरोना दायो थांगासिनो दङ जोङो माने आदा बाजै मोनदोंहाय जमाहै थांदों आरोना नायनो थाखाय दायो नै जोङो थांनायावनो मोनाखाबाय आरोना जों बेलासियावसो ओंखारलांदोंमोन नालाय ओमफ्राय मोनहैनानै मानानै मोनाहैजोबखायो आरोना नै जों दायो लामा ससेयावहाय दसे रेस्ट लादों आरोना थ' दायो नै खोमसिहांबायानो आरोना दायो थांबाय थानोसै बिनिफ्राय आरो रेस्ट लाखांनानैहाय बर' साहित्य सभा फैदों आरोना दासिम फैयै मोनफैनाय लोगो लोगो एल'ग्राखौ नायनोसै नामा मा एल'ग्राखौ माबादों नामा मोनफैग्रा बोग्रि डिस्क' मोसानो हायनो थां मोजांसो मोनजोब्बाय फुरानो आइ मा नों बाहायदों मा खालामनो हायदों नोंलाय मा खालामनो हायदों नायनो हायदों फुरा मानसियानो मानसि नोङाखै माथो बर' साहित्य सभा नायनो हायग्राफोर आबैनि फिखौ सायावसो थाबायदों इयो दोलोर आं लामा लानो रोङा दोलोर मानसियानो हामा बिरस्रा Inquiry Committee of His London in any day, Judy Canada was the Gimana? Video lainnya kada. Kayak program zagan arna. Bollywood singer paling Tah. Jaga kelar. जोंनि थाइगौ हरलायाव सानो आराम जादों Mana gama pedang les? Ay tikit gama ya sol lang bela ya. Tikit gama lang dengan terus. Ada tikit sini dulu. Mungkin berapa kan? Macam apa? Icet. Thằng Nêu sẽ bay à thằng Nêu? Này.
फोरमायलायनायावबो बहुत इजि जायो नङा होमबा जायखिजाया जोबोद गोजोननाय मोनदों नैबे डिमाकुसि ओनसोलनि गासैबो रायजो राजानिसिम जोबोद रोजा रोजा साबायखर नोंथांमोनहा गोबां खस्थ' खालामनानै देरलानो बिसोरो लोगोसे गोबां गोजान गोजाननि आलासिफोरखौ लिंहरना नोंथांमोनहा बेवहाय माने दख'ना दखान लोगोसे नैबे बांद्राय आफाद जाय बिथांमोना बेवहाय खस्थ' खालामनानै बुलु हायाखै माला फैयासो खादोबार गाजा जना दोङो जोबोद जोबोद साबायखर जा बिब' दख'ना फानफैजोबदों नै बे बिब' गोदोर र' दाहायगोन बे बिब' उन्दै गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाहैबाय लोगोसेनो फैनो गोनां दमासिनि इन्दि लागा इन्दि मोजां मोननायखौ बावहरनाय जाहैबाय इन्दि सब इन्दि नै इबो इन्दिनि दख'ना दां इयो मुसाहारि लोगोसे दिपेन फंबाय बिथांमोन इन्दिनि दख'ना आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननायखौ आरोबाव खनसे बावहरनाय जाहैबाय दाम सोंनांगौमोन 18 दामा मुगामोनलाय अ नै मा बिलाय मा मुगामोनलाय दा एवनो नायनोसै होदो नै सिख्लाया जि मोजां साजायनानै दोनदों मोखांनि मा इदि फिर हेन्डमेड बेगानो गैला नामा ओइथिंबो बिर ने आयो हाजार भिर मादि नायगोनसै ओइ थेवबो दख'नायानो दख'ना सोरनि बियानि बायना होदों नोंलाय जिनानि बियानि नै गुफुर दख'ना बियानि बायखानसै खाल मानसिबाबो बियाना आंहालाय मोनला नामा मा कालारानो मा कालारा फैसायानो गैजा रोङानो ओमफ्राय दख'ना बायनो नागिरदों माबा इखौ मोजां नुदों माथो इखो नों नायनायखाय आं नायनो मोना आरोना माया इयावबा मा गायदों बिथिंलाय मा दङ मैलाफोर उदाब मा मालासो नोंलाय बादाम बायबाय मटर जाबाय मोसानो नायनोसै नितामुनिनि मोसानो नितामुनि मानसिया मानसि थांनो बाखादों
Ha? Madam जानो बायनो हायामोन नामा? Gas aja gas. Pulang hotel kan Zakaji. Ma mesti ya? Kami. Hah? Kopi dong sih. Iya, itu kiki, itu coy. Kiki cak. Kasmir dan Zagan Kasmir cak. Kau nih ada? Ayo, ke kabel dan dia bingung sendiri. Film dulu. Film nasi. Kopi. Tanda-tanda nih kopi. Nasi belum buat. Dulur. Dulur. Mi guna macam hang dengan cing. Kopi. Lengan enggak? Kopi ke? Tapi pakai desa kedai. Di front time pas dah. Time pass. Nengah galu jaga na jaya. Ayo, berapa ke? Kata lihat. Galu dah tuan. Hah? Bila saya nu. Mi sang nữa. Garo. Ơi, mà đây này đừng lại. Bây mà bà biết kita làm preso ya. Hah? Mau sudah? आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय खेबसे गोबारै आखाइ खबनानै नांगौ बयबो गोबारै रायजोफोर गोबारै खेबसे आखाइ खबनानै होलाय आखाइया सादों नामा नोंथांमोननिया सायाखै दा सादों दे सायाखैबा खेबसे गोबारै खबनानै होबावलाय देलाय 부권 능탕 기남고도 능하 능령하고 신하고 와다조 상하
মোৰ নিজৰ মানুহ আপোনালোক নিজৰ ঠাইত আহি কিনে খুব ভাল লাগিছে আপোনালোকৰ মৰম foto lain Pemban Sorgiari are Naka Boro. Untuk tahu ini benanggo. Pemban Sorgiari Naka Boro. Baksani Pemban Sorgiari. Kau ke kolej dah ada juga. थांफिनगासिनो दायो माने साइट सबानिफ्राय न' फारसे थांफिनगासिनो आरोना माने गारि सलायसिनो दामाम गुसुखानो फट' लायो भिडिअ लायो थारमाने जों बेकार फुरा सिंगार मोजां फैगोन नायखाय फैदोंमोन नायनो बेकारसो नायनो मोनासै माने फायासै थगायनानैसो लिंहरखादों फट' लायलाय होदों नै थांफिनसै आरोना बे ससे साइट